गुड इभिनिं। दाथ' नै 9:00 बाजिबाय गुड नाइट बुंनांसिगोन। थेवब्लाबो उन्दुनाय टाइम जायाखैना आंनि ओमफ्राय गुड नाइटखौ आं दानो बुंथ'वा लोगोफोर। जाय जाय बिथांमोना दायो उन्दुबाय बिथांमोनखौ आं गुड नाइट बुङो। मोजाङै मोजां बारलांथोंसै मोजाङै सिमां नुनो हाथोंसै। लोगोफोर नोंथांमोना मा आथोन गेलेनायनि स्ट'रि खोनासंनो गोसो दं नामा एबा आथोन गेलेनायनि स्ट'रि भिडिअ' लाबोनांगौ नामा लोगोफोर? कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोफोर जुदि नांगौबा आङो लाबोगोन। नोंथांमोना मानि सायाव नायनानै मोजां मोनो भिडिअ'खौ बांसिन टेक्सनि सोमोन्दै ना लोगोफोर आथोन गेलेनायनि आदब बा खायदाफोरखौ? माबाफोर सोंनो गोनां दंबा सोंनो हागोन लोगोफोर एनि कुइसन।